বাবু সভা এই নির্বাচনী সভাও অর হুনাফोर जुगायजा सभा खालायनानै थांथ'गौ बरफ फायबिखा दाय स्राब थाखाय जेंनाय जेसा जायगा थांफानो बिफ्रा मथानो जतन रेसपन्स नायदों बिफ्रा मथानि फाइसिं नकर सिबि दङ बिफ्रा मथा नि कैंडिडेट रो अरसिमिया जत जायगा बिफ्रा मथानि कैंडिडेट रो खुफ्लाय दा मिनिनि सानो बिफ्रा मथा बिफ्रा सारनि बागै सिमिया चीनी अधिकार नि बागै सिमिया चीनी राइट नि बागै सिमिया चीनी राइट नि बागै बुंनाय जायो उनि राइट बो उनि अधिकार उइबो मानथम चीनी अधिकार जों माननानै लांनाय এটা দি प्रब्लेम माननानै अबनो बुवाग्रे मेसे अबबो अबनो जों जतनि मेसे बिफ्रा सारनि बागै उनि बरकनि बागैबो त्रिपुरानि लाइव मावो हिस्ट्री वो tabuk no di naikangkai tai kubun bosong ni borok nawai Ancolik Party samung tanya via Pramota jot bosong ni borok no loge tuyoi kamsa baksa klayoi sung kemono naisliya jot no sung loge tuyoi samung tangan nayo borok ni odhikar borok manthong चीनी अधिकार जों संविधान खामानि नायो अमसे चीनी नाहारमानि को अमसे चीनी दिनी अ चंगमारिमो अबनि टाइमने मनो ककथाइ बुमा आबो ककतुमा आबो